जायहा पाप मावो बियो इसोरनि आयेनखौ सिफायो, मानोना आयेन सिफायनायानो पाप। 1 जन 3-4 सिरि इसोरनि बोसोनखौ लानानै सोलिग्रा, इसोरनि बोसोनखौ लाग्रा, इसोरनि बाथ्राफोरखौ नायगिरबाय थाग्रा ख्रीष्टप्रिय नोंथांमोन, दिनै नोंथांमोननो आङो मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनानै होनो हास्थायदों। बे बाथ्रायानो जाहैबाय जि आदम हावाया पाप मावदोंमोन बे पापा फिथाइ जानायनिफ्राय पाप जायाखै। आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों। नाथाय दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसिफोरा बुङो जे आदम हावाया फिथाइ जानायनि गेजेरजों पापा फैबाय होननानैहाय। नाथाय अनजाथाव ख्रीष्टप्रियफोर, जों जि बाथ्राफोरखौ बुंबाय थायो दिनै जोंनि मण्डलीफोराव, जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा, जोंनि गेदेर मानसिफोरा, जोंनि बिमा बिफाफोरा जि बाथ्राफोरखौ जोंनो फोरोंबाय थायो, जों बुंबाय थायो, गोबां समावहाय जोङो बाथ्राफोरखौ मोनथिजोबा लाबानो बाथ्राफोरखौ बुङो जे आदम हावाया फिथाइ जानायखाय पाप जाबाय होननानैहाय गोबां मानसिफोरा बुङो। दिनै गोबां मानसिफोरनि मेलेमाव साननाय हनायाव बे बाथ्रायानो दङ। नाथाय अनजाथाव प्रियफोर, दिनै आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों रोखा खालामना होनो हास्थायदों आदम हावाया पाप जि मावदोंमोन बे पापा बे फिथाइ जानायनिफ्राय नङा, गुबुनसो। दा अनजाथाव प्रियफोर, नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ रोखायै मोनथिजोबनो थाखाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसेयैनो बेबायदि सोमोनांथाव बाइबेलनि बाथ्राफोरखौ मोनथिबाय थानो, खोनासंबाय थानो थाखाय, नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै आरो जायफ्रा खालामनानै लाखाबाय, नोंथांमोन खालामना लानाय साफ्रोम व्यक्तिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों। अनजाथाव ख्रीष्टप्रियफोर, दिनै अब्ला जोङो दिनैनि जिथु सावरायनांगौ बाथ्रा जोङो आवगायलांदोनि, नाथाय आवगायलांनायनि सिगाङावनो आंनि अनसुला बासायगिरि प्रभु जिसु ख्रीष्टखौ बाख्नायग्रोदों। बे इसोरनिनो मान मर्यादा गौरब प्रशंसा जाफ्लायथोंसै। प्रेज द लर्ड। जोंनियाव दिनै रागाया बहानिफ्राय फैखो? बै आदम हावा पाप मावनायनिफ्राय। जोंनियाव दिनै मानसि सिथारनाया बहानिफ्राय फैखो? बै पापनिफ्राय। दिनै मेगन सानाया बहानिफ्राय फैखो? बै आदम हावानि पाप मावनायनिफ्राय। इना एना अनागारि खालामनायफ्रा बहानिफ्राय फैखो? बै आदम हावानि पाप मावनायनिफ्राय। जोंनि गावजों गाव एना एनि जेंना जुजिलायनाया बहानिफ्राय फैखो? बै आदम हावा पाप मावनायनिफ्राय। जिनाहारि खालामनाया बहानिफ्राय फैखो? मानसि सिथारनाया बहानिफ्राय फैखो? सिखाव खालामनाया बहानिफ्राय फैखो? जेब्ला जोङो बेफोर गासै बाथ्राफोरखौ नायगोन, बेफोरनि गुदिखौ जोङो मोननो हायो आदम हावाया पाप मावनायनिफ्राय। आदम हावाया पाप मावनायनि उननिफ्रायनो गासैबो समयसा जेंनाया बुहुमाव फैदों। बेयावखायनो बोसोना बुंदों पापा सासे मानसिनि गेजेरजों फैबाय होननानैहाय। रमारि 5:10 बेबादिनो सासे मानसिजोंनो संसाराव पापा हाबबाय आरो बिनि पापानो लोगोसे थैनायखौ लाबोबाय आरो बेबादिनो गासै सुबुं माहारिनि सायाव थैनाया हाबबाय, मानोना बयबो मानसिफ्रा पाप मावबाय। पापा बोरैहाय बुहुमाव मोनफैखो? पापा बोरैहाय बुहुमाव मोनफैखो होननानै सोंनाय लोगो लोगोनो जों मोननो हायो सासे मानसिनि गेजेरजों पापा बुहुमाव फैबाय। आरो बे सासे मानसिया सोरमोन? बे सासे मानसियानो जाहैबाय आदममोन। आदमनि गेजेरजों बुहुमाव पापा फैबाय। अनजाथाव ख्रीष्टप्रियफोर, बे पापा बहा दङमोन? बे पापा बहा थाखोमानानै दङमोन? बे पापा गोदोनिफ्रायनो दङमोन। अनजाथाव ख्रीष्टप्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना? जेब्ला इसोरा आदम हावाखौ सोरजिबाय, आदम हावाखौ सोरजिनायनि सिगाङावहायनो इसोरा बै पापखौ नुखादोंमोन आरो बै पापखौहाय इसोरा मोनथिखादोंमोन। डेट मिन्स पापा आवगायावनो दंखायोमोन। रमारि 5:13 मसेनि आयेनखौ होनायनि सिगांनो संसाराव पापा दंखायोमोन, नाथाय आयेन गैयाब्ला पापखौ हमा। बे बाइबेल सिरिया जोंखौ माखौ मोनथिहोदों? बे जाहैबाय मसेनो आयेन। मसेनि गेजेरजों इसोरा इजराइलारिफोरनो 10 आज्ञा होदोंमोन आरो बे 10 आज्ञायानो मोनसे पापमोन। डेट मिन्स पापखौ दिन्थियोमोन। जेरावहाय आयेन थायो बावहाय पापखौ दिन्थिनाय जायो आरो जेरावहाय आयेन थाया बावहाय पाप गैया एबा पापखौबो नुजाहोनो हाया। दा बेयावहाय मा बुंदों? आयेनखौ होनायनि आवगायावनो, मसेनो आयेनखौ होनायनि आवगायावनो पापा दंखायोमोन। येस, दा खोथाया जाहैबाय बे पापा बहा दंखायोमोन? नोंथांमोना आं बेखौ रोखा खालामना होनो हास्थायदों, दिन्थिना होनो हास्थायदों। बे पापा बहा थाखोमानानै दङमोन बेखौ फोरमान होनो थांनायाव आङो जागायजेननायाव थांनो गोनां जागोन इसोरनि जिथु सोरजिनाय, इसोरा बोरैहाय सोरजिखो बेखौहाय बुंना होनो गोनां जागोन। सेथि सानावहाय इसोरा नख्रां आरो पृथिबीखौ सोरजिदों आरो बेखौहाय इसोरा आलादा आलादा मुं दोनदों। आरो नैथि सानावहाय इसोरा माखौ सोरजिखो बेखौ नोंथांमोननो एसे फरायना होनो हास्थायबाय। जागायजेननाय 11 आरो 12 सिरि। आरो इसोरा होनबाय, हाया गांसो, मैगं थाइगं, बेगर गोनां हाग्रा आरो बिथाइ थायग्रा बायदिसिना बेगर गोनां बिफांफोर उजिथों। अब्ला बिदिनो जाबाय। हाया गांसो, मैगं थाइगं आरो बेगर गोनां हाग्रा आरो बिथाइ थायग्रा बेगर गोनां बायदिसिना बिफांफोर उजिदों। दिनै जोङो बुहुमाव जि दंफां लाइफां, हाग्रा, मैगं थाइगं गासैखौ नुनो मोनदों, बेखौ इसोरानो सोरजिदों
आरो बियो नैथि सानावहाय सोरजि जादोंमोन। दा अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, जिहेतु जोङो पापनि बाथ्रासो सावरायदों, अब्ला बे बाथ्राखौ मानो बुंखो होननानै नोंथांमोना साननो हागौ, नाथाय बावहायनो थाखोमानानै दङ। दानाबा नोंथांमोननो आरोबाव मोनसे बाइबेल सिरिखौ दिन्थिना होनो हास्थायदों जेरावहाय पापा थाखोमानानै दङमोन। बेनो जाहैबाय जागायजेननायनि 2 बालाब 9 सिरि। आरो फोरबु इसोरा हानिफ्राय जात मानिनि बिफांफोर उजिहोदों, बिफोरो नायनोबो मोजां, जानोबो गोथाव, अन्थाय बियो बारिनि बिथोराव गोथांनि बिफां आरो गाहाम आरो हामाखौ सिनाय होग्रा बिफांबो उजिहोदों। प्रेज द लर्ड। बेयावहाय जोङो मोननो हादोंना मा दंफांफोरखौ इसोरा सोरजिदोंमोन। बे जाहैबाय बारिनि बिथोराव गोथांनि बिफां आरो गाहाम आरो हामाखौ सिनाय होग्रा बिफांबो उजिहोदों होननानैहाय बुंदों। दा बावहायनो दङ जिथु पाप जोङो बुंदों, आदम हावाया जि पापखौ मावदों, बे दंफांनि गेजेराव दङ पापा, बेयावहाय थाखोमानानै दङ। नाथाय सैथो बाथ्राया जाहैबाय दासिमबो पाप होननानै बेयाव दासिमबो सिनायथि जायाखै। पापा माब्ला सिनायथि जादों बेखौबो नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों। जि दंफांनि बाथ्रा बुंदों, मोजां आरो हामाखौ सिनाय होग्रा दंफांनि बाथ्रा बुंदों, बे दंफाङाव दासिमबो पापा जायाखै। नाथाय पापा माब्ला जागोन? नै दानाबा नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायबाय बाइबेल सिरिखौ। बेखौ मोननाय लोगो लोगोनो नोंथांमोना मोनथिसिगोन जे पापा बावहाय जाबाय होननानै। जागायजेननाय 2 बालाब 16 आरो 17 सिरि। आरो फोरबु इसोरा आदमनो बेबायदि हुकुम होदों, नोङो बारिनि बिफां मानिनि बिथाइफोरखौ गावनि इच्छा बादि जानो हागोन, अन्थाय गाहाम आरो हामाखौ सिनाय होग्रा बिफांनि बिथाइखौ नोङो जानो नाङा, मानोना जे दिनाव नोङो बिखौ जागोन बे दिनावनो नोङो थैनो गोनां जागोन। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना हमदां हाबायना बाथ्राखौ? आदम हावाया फिथाइखौ जानायनि सिगाङावनो पापा दंखायोमोन। बोरैहाय पापा दंखायोमोन? मानोना बेयावहाय जागायजेननायनि 2 बालाब 16 सिरियावहाय स्पष्ट नुजादों, इसोरा हुकुम दोनदों, कामान दोनदों, येस आयेन दोनदों। जेराव आयेन थायो बावहायनो पाप थायो। आरो बे आयेना मामोन? बे आयेनानो जाहैबाय मोजां आरो गाज्रिखौ सिनाय होग्रा दंफांनि फिथाइखौ मोनजाया, बेनो आयेनमोन। आरो बे आयेनानो पापखौ सिनायथि होयो। रमारि 7 बालाब 7 आरो 8 सिरिखौ फरायनो हास्थायदों। अब्ला आयेनानो पाप होननानै जोङो बुंगोन ना? बे नङा। नाथाय पापा मा बेखौ आयेना सिनाय होयो। आयेना बुङोमोनब्ला दा लुबै, अब्ला लुबैनाया मा बेखौ आङो मिथिनाय नङामोन। आयेना दा लुबै होननानै बुंनायखाय बायदिसिना लुबैनायफोरखौ पापा आंनि गोसोआव जाखांहोनो खाबु मोनो। मानोना जेराव आयेन गैया बेयाव पापा गोथै। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, जोङो मोनथिनो हाबाय जेरावहाय इसोरा बुंबाय बेखौ दाजा, बेखौ दाख्लाम होनदों, बेयावनो पापा दङमोन। बावहायनो जागायखादों, बावहायनो थाखोमानानै दङ। जि आदम हावाया पापखौ मावदों, जि फिथाइखौ जादों, फिथाइ जानायनि सिगाङावनो आयेना दंखायोमोन। आरो बे आयेनावहायनो पापाबो दंखायोमोन, पापखौ सिनाय होदों। जेरैहाय गुसुं रावाव बुंनो थाङोब्ला बम, जिथु जोङो गावग्रा बम दङ, बे बमा दंखायोमोन। बे बमाव जेब्ला जोङो अर सावनानै होआ, जेब्ला अर सावना होआ अब्लासिम बे बमा बेरफ्रुआ। थिग बेबायदिनो इसोरा आयेनखौ दोनखादों आदम हावानो लागै। आदम हावाया जि समसिम बे फिथाइखौ जानाय नङामोन, बे पापा नुजानाय नङामोन, आयेनखौ सिफायनाय जानाय नङामोन आरो पापखौ सिनायथि मोननाय नङामोन। नाथाय आदम हावाया बे फिथाइखौ जाबाय आरो बे पापखौ बेरफ्रुहोबाय आरो पाप आयेनखौ सिनाय मोनबाय। इसोरा जि आयेनखौ दोनदोंमोन बे आयेनखौ सिफायना होबाय आरो बे सिफायनाय लोगो लोगोनो पापा सिनायथि मोनजाबाय। 1 जन 3 बालाब 4 सिरिखौ फरायनो हास्थायदों। जायहा पाप मावो बियो इसोरनि आयेनखौ सिफायो, मानोना आयेन सिफायनायानो पाप। मानोना आयेन सिफायनायानो पाप। आदम हावानोबो लागै आयेन दोनदोंमोन आरो बे आयेनखौ आदम हावाया सिफायबाय आरो बेनो पाप जाबाय। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, बे जाहैबाय आदम हावानि गेजेरजों फैनाय पाप। आदम हावाया मावनाय पाप। आदम हावाया इसोरनि होना दोननाय आयेनखौ सिफायबाय, बेनि थाखाय पाप जाबाय। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, जि पापखौ आदमा मावदोंमोन, आदमनि गेजेरजों बुहुमाव पापा फैदोंमोन। आरो जिथु नैथि आदम, डेट मिन्स जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों गासै पापखौ सुस्रांजोबनानै होबाय आरो जोङो अनुग्रहनि समाव दङ। नाथाय अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, बे बाथ्राखौबो रोखा जानानै था नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों, दाबो जोंनो लागै मोनसे गेदेर पाप दंबावो। अनजा ख्रिस्ट' प्रिय नोंथांमोना मोनथिगौना दासिमबो उदांस्रि गैयै मोनसे पाप दंबावो। जों जुदि बेखौ मावाखैब्ला जोंनिफ्राय दासिमबो जोङो पापनिफ्राय उदांस्रि जानो हायाखै होननानै बुंनो हायो। नोंथांमोननो रोखा दिन्थिना होनो हास्थायदों बे पापा मा पाप। जहननि 0 बालाब 9 सिरि। आंखौ फोथायियानो पाप, बेखौ गोथार जिउआ दिन्थिगोन। प्रेज द लर्ड। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, सासे बेक्ति, सासे सुबुङा, सासे मानसिया गाज्रि खामानि मावालाबानो थानोबो हागौ।
सिखाव दाखाइट जिनाहारि खालामाखैबो जानो हागौ, मेगन सायाखैबो जानो हागौ, गुबुनखौ हिंसा खालामाखैबो जानो हागौ, गासैबो पापफोरखौनो मावाखै, गासैबो गाज्रिफोरखौनो मावाखै, नाथाय जिसु ख्रिस्टखौ बे जिसु ख्रिस्टखौ फोथायनो रोङाखैब्ला, बे जिसु ख्रिस्टखौ नाजावनो रोङाखैब्ला बेनो बयनिख्रुइबो देरसिन पाप आरो बे पापनिफ्राय रावबो बे व्यक्तिखौ, बै सुबुंखौ उद्रायनो हाया, बै पापनिफ्राय बेखौ गुबुना सुस्रांना होनो हाया। गोबांफोरा साननो हागौ आङो गाज्रि खामानिखौनो मावाखै, आङो पापी नङा होननानै, आङो दायनिगिरि नङा, आंहा पाप जायाखै होनना साननो हागौ, नाथाय बाइबेला रोखा खालामदों सोरबा जुदि व्यक्तिया जिसु ख्रिस्टखौ फोथायनो रोङाखैब्ला, जिसु ख्रिस्टखौनो फोथायाब्ला बेनो पाप जायो। येस, बेनो पाप जायो। ख्रिस्ट' प्रियफोर, बेयावहाय जोंनि जिथु फोथायनाय जिसु ख्रिस्टनि सायाव जोंहा गोगोम फोथायनाया थानांगोन। अनजाग्रा प्रियफोर, अब्ला नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसेब्लाबो आइडिया मोन्दों, आशीर्बाद मोन्दों, बाथ्रा सोलोंनो हादों होननानै फोथायदों। आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोन्दोंब्ला नोंथांमोना गुबुननोबो लागै बे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लानानै फैफिनबावसिगोन होनना आसा मिजिंखौ दोननानै आंनि भिडिअखौ दिनै बेसेबां दोनथ'बाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह, थेंक इउ।